मेक्सिमाम थाइसे फिथाइया बेसेबांसो अजन जानो हादों? बियो 200 ग्राम गाहाम जायो। थाइसे फिथाइनिफ्राय? औ, 200 ग्राम गाहाम जायो ओरैनो गथा सुयोबा, खबारैनो सुयोबा। ओमफ्राय 3 गाहामजों सेरसे जाखायो आरो मबेबा मबेबा बेबायदि आरो मबेबा 4जों सेरसे बेबायदि। ओमफ्राय ओरैनो सिङावनि बिगरखौ दिहुनोबा बियो 10था 11थाजोंहाय सेरसे जायो आरो बाराबो नाङा, अजनानो दङ। बेयाव जात दङ नामा गुबुन गुबुन औ, रोखोमनि बेवहाय जाथो? भेराइटिस दङ, माने फर भेराइटिस थायो बेवहाय। निकनाल होनो मोनसेया, फरेस्टेर' होनो, ट्रिनिटेरिय', ओमफ्राय क्रिलिय' होनो आरो बेनो फर भेराइटिस आरो। माबाफोर डिफारेन्स दं नामा बेनि गेजेराव दामनि सायाव? दामनि सायावथ' डिफारेन्स गैया, गासैबो भेराइटिसानो डिमान्डआ एखे बेनोल' आरो माने मबेबा भेराइटिसा एसे गथा जायो, मबेबा एसे लावजं जायो, मोनसेया एसे बद्रंगा जायो, ओमफ्राय मबेबा मोनसे ट्रिनिटेरिय' बियो माने रेड पिंक जायो बेबायदि आरोखि कालारा। कालारा औ। आलदा आलदा कालारा जायो। आलदा आलदा, जेरै उनथिं नुदों नै बेनो आरो गोजा जाथोनि नै गोजा बेयो। जात बियो ट्रिनिटेरिय भेराइटिस बियो। गोजा आरो गोथां कालार नुदों जों। औ, बे माखासे बे थ्रि भेराइटिस दंबावो। कालार बेलेगबाबोथ' गुबुन जेबो माबा बेसेननि बिथिङावथ' फाराग गैया? फाराग गैया, माने एखे आरो बेनो। नोंथाङा जिहेथु फुलि फानो, जायगाया बबेयाव बेयो? बे जायगायाबो आंना माने बेंटल खुंगुरियावनो। ओमफ्राय मोनसे ब्रान्स दङ, बेखौ आं बावदों खिथानो, अदालगुरियाव ब्रान्स दं आंना। जायफोरा गोजाननिफ्राय अदालगुरि, बिसोरो बे चिराङाव लांफैनो बुहुत दिगदार जायो नालाय, आं बिनि थाखायनो अदालगुरि भेरगावआवहाय माने ब्रान्स खालामना हैनाय जादों। दा बेहायबो मानसिफ्रा लांफैबाय थायो। सिगां जायफ्रा नायदों बिसोरो मोनथिखाबाय जानो हागौ, माने बेयावबो दङ आरो आंना ब्रान्स नार्सारि। नेसनेल हाइवेनिफ्राय बिसिम बेसेसो जानथाय जायो? नेसनेल हाइवे होनोबा माने काजलगावनिफ्राय बियो सिमावहाय 15 किल'मिटार फैनांगोन आरो एसे दावखोनांगोन आरो बेंटल होनो आरो जों बेखौ। ओरै आरो माबानिफ्राय हमोबा जुदि खासिखथ्रानिफ्राय हमोब्ला? खासिखथ्रानिफ्राय हमोबा बियो 12 किल'मिटारसो जागोन आरो साहा। 12 किल'मिटार। 12 किल'मिटार बेबायदि आरो। बिथाङा थारैनो गावनि एक्सपिरियेन्सनि जा चक्लेट आबाद बिनि एक्सपिरियेन्स, गावनि मोन्दांथिखौ फोरमायबाय। थारैनो बिथाङा गोबां नैबे गावनि बारियावनो गय आबादजों लोगोसे गयनि गेजेर गेजेर जोबोद समायना रमायना चक्लेट आबादखौ मावदों आरो बिथाङा बे चक्लेट आबादनि गेजेरजोंनो गावनि न'खरखौ आथिखालाव जोबोद समायना रमायनायै दैदेनलांनो हादों। आरो बिथाङा जोंनि लाइमोनफोरखौ खावलायदों जे गुबुन गोदाव सोराव नाङि खामानियाव गावनि टाइमखौ स्पेन्ड खालामालासिनो बेफोरबायदि माखासे फिथाइ गोनां खामानियाव मुखुब थानो थाखाय बिथाङा खावलायदों।